खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे फरायहरनाय थालायबाय। ओमफ्राय बेरेफुंजानि जागायलायबाय आङो नै माने मैया दाख्लैनिफ्रायनो अखा हागासिनो नालाय गिसि जानानै आराम नुदों आरो ओमफ्राय अखा हाबानो बारबो बारो बिसिनिथिं। ओमफ्राय आङो दायो नै खोरखिथिं जिरायदों, बेखौ दाननो आङो माबायदि रज'फैयो दानबायानो थाखायो। ओमफ्राय गोदान लावबो सिनबाय, बेखौ आगोलाय दाननो हाया। दावदै रुबाय आङो, दावदैखौनो दैसे जानोसै। ओरै फुख्रि बोरायबो लाबोखादों नालाय नै बोराया बेदर दाननो होननानै लाबाय। अबाव बेदर दाननो मोननांगौ बोरैबाथार जों दाननो आङो गैला नै। ओमफ्राय बैखौ मोनहास'आ एसे लांदां नुलायबाय मा। ओमफ्राय खोरखियाथ' मोननै थाखायो नालाय, नै बैयो ग्लासनि थाबाय, ओमफ्राय इयो ओरैनो नेटनि थाबाय आरो नेटखौबो सोलायनोबा सोलायनो हायो नालाय। नै बिदिखौ खेवनानै बेखौ गोदान लगायबानो जाबाय आरो दा आगोलबो खोन्थाखांखाबायमोन आङो नोंथांमोननो, माबा आं खोन्थाबावबाय आरो माने जिहेतु बैसागु फाङा आरो नैखौल' फाङो, बे मोनसेखौ खेवखायानो। ओंखाम संबा बेखौ खेवो नालाय, ओमफ्राय गाहायनिफ्रा होनो आरो मेदाममोनहा जि बफैयो मायो खेवनाङा मानाङा। ओमफ्राय आं थुम मोनो, ओमफ्राय बैबो जालाना, बेखायनो बेखौनो खेवो आरो आं। लारिया बैयो खथाया बेखौ नुबाय थायो, नोंथांमोना मा सानगोन? इयो जोंनि गारि दोनग्रा आरो बयनिबो क्वार्टारनि मोनसे गारि दोनो ना माल दोनो बेनि आरो ओरै जों मोनसे ब्लकआव न'खर बैसे बिनि आरो बाल्थिं गोदानै जोंहा गंथाम गोजो मोनथारो। बायनाय बाल्थिंनिफ्राय साबसिन मोनो आङो बे बाल्थिंखौ। दाख्लैयो बे क्वार्टारखौ बाहेरायाव फोनदोंमोन नालाय रं, ओमफ्राय बिनिनो आरो ओमफ्राय गालांबाय बिसोरो। ओमफ्राय आं मैया नुफुरनानै गाहायाव लायनो थिनबाय आरो बोरायखौ। ओमफ्राय बोराया लाबोनानै होफैबाय, सुबाय। ओमफ्राय दा दै सोनोसै। दैयानो दा सान्दै जि दिगदार खालामगासिनो। माबा बेलासियावसो फैयो, मोनानानैसो फुङाव फैया इदि। ओमफ्राय दा बेयावनो सोनानै दोनसै आङो। मा जादों, माबाफोर प्रब्लेम जादों खोमा, बेखायनो फैया दाख्लै गोबाव जाथारबाय। बेलासियावसो फैयो, बेलासियावसो जि सुयो आङो। ओमफ्राय ओरैबो मोनानाय इदि जायो, थाब मोनाया। ओमफ्राय टाइमा खिन्थु 5टाफोरावथ' 6टाफोरावथ' 7टा साराय 7टाफोरबाबो मोनाया, साराय 7टाफोरबासो मोनानो नागिरो। आख' फिख' मोनलायलाङो सानाव। सासेयाबोथ' बिदिनो 8टाफोरावसो फैयो, साराय 7टा बारनानैसो। प्लास्टिक दाखोर गारनायनि होफैदोंमोन। दाखोर गारनांगौ बिदियाव गारहरदो आरो गारि फैयो। मैथा बांगालजों ना मोनखांलायबाय। नै बेयो दाख्लै केन्टिनाव थांबा लाबोनाया, बिनि दामा 220 थाखामोन आरो। ओमफ्राय बे बिस्कुटनि दामा 20 थाखा, बेयो 16 थाखा आरो। दराबो मोननै जायो नै, आगोलबो खोन्थाखांबायमोन आं, दहायबो खोन्थाबावबाय। माने मोजां मोनथारो आरो आं। ओइयो नेटनि जाबाय, ओमफ्राय नैयो लोख्रिनि आरो मा मोदानदों बेयो लोख्रिनि जाबाय आरो। मा खालामगोन मा खालामा जाबाय। दा दाख्लै लाबोनाय मालखौनो नोंथांमोननो एसे खोन्थानोसै आं। केन्टिनाव सस्ता मोनो बेसेबांसो, ओरैनो मा जाग्रा लोंग्राफ्रा बेसेबां जायो एसे खोन्थानोसै आरो आं। जेबोथ' खामानि गैया, टाइम पास नायलांबानो जाबाय। बे बिस्कुटआ ओरैनो बाहेरायाव 25 थाखा लायो आरो, ओमफ्राय जोंनियाव 16 थाखा। 25 थाखाया 16 थाखायाव आरो। ओमफ्राय बेखौ इसिबां लाबोदोंमोन, पेकेटसे लाबोखादोंमोन आरो माने आं। ओमफ्राय बेबो 68 नालाय, बियो 30 बेसेबांबा आरो 34 ना 33 बेफोरबायदि। आरो बे सापातआ नायखांखाबाय आं दहायो,
बिदिनो जायो बियो 155 बियो 100 थाखा बे लाक्स साबोना 80 नालाय ओमफ्राय जोंनियाव 55 आरो बियो ओमफ्राय बेबो 100 थाखा बियो बाहेरायाव ओमफ्राय जोंनियाव 70 मोनखोमालै 70 आरो बियो ओमफ्राय लास्ट दंबावोमोन ओमफ्राय जाखांबाय माखौबा मन'खांबाय लोगोफोर माने मा होनो बिदिखौ माने आं मोजां मोनो आरोखि जाय बाहायफेरबाय बेखौ नोंथांमोना मिथिखासिगौ बे कम्पानिखौ दस्रा गिलासखौ दस्रा बथलनिफ्राय बियो साबसिनथार आरो आंनिबा मानो होनबा बेयाव दै गुदुं लुबाबो गावा बियो दै गुदुं लुबाबो गावा ओमफ्राय आजिखालि एसे खहे खथे डिजाइनबो फैलाबायो बियो ओमफ्राय जोंहा बेखौनो मोजां मोनो मेरला बाहायबोबाय माने गथ' गथाय दं नालाय थां गोलैबाथाय गैया ओमफ्राय आं बेखायनो बिराद लस मोनो लोगोफोर बेखौ बोरो नों बख'नाङा इलायथो आं बेखायनो बायनो बायो बेखायनो गिलास स्टिलनियावसो बाहायजोबो नों दाङाय बेसेबां लिरनाय दं सिनाया नामा गोसोम लिरनाय नै 525 लिरनाय दं ओमफ्राय जोंनियाव लादों बियो माबा 260 आरो 260 बियो बिदि खम मोनो आरो जोंनि केन्टिनाव माबा जेनेबा आं माबा मोनसे साननानै खोन्थायाखै जाय फजि बेल'सो मोनबाय नङा होमबा ओमफ्राय आं ओरैनो सेयार खालामबाय आरो नोंथांमोननो मानो होनबा बिदि सस्ता मोनो आरो माने 50 40 30% बिदि खमानो मोनो आरो जोंनि माबायाव ओमफ्राय आं बाहेरायाव बायबाथाय जि एसे लस मोनो आरो माने केन्टिनाव जाबाय थाग्राफ्रा केन्टिननि बुस्थु जाबाय थाग्राफ्रा बाहेरानि सिभिलफोरनिखौ माबाथाय लस मोनो आरो जेनेबा नों ओमफ्राय बे कम्पानिया एसे मोजां मोनो आरो आं बेखौ बाखिखौ आं मोजां मोना बेखौल' बाहायबाय थायो फैजेननायनिफ्रायनो एसे गोलावबो जायो हासिबा ओमफ्राय 106 थाखा लादों लोगोफोर बियो गोलाव जाथारो नै ओमफ्राय आंहा बै गोजौखौ सिबनोसो गोलाव हासिबनांगौ ओमफ्राय ओरैजाय दोनखुमानांगौ बैयो दाखोर गारग्रानि बाल्थिङावनो दोनबाय आङो बायलाया बैदिखौ बेसेबां बायगोन ओमफ्राय सिलिन्डारखौबो होथेनांगौ ओरैबो दै बथल होथेनांगौ बैथिं कारेन्टखौ दांजाहैनो गिनांगौ ना गथ'खौ बेसेबा गोलाव जाबाय नालाय बेसेबा गोलावसिम मोनहैबाय ओरै सिबनानै खेबसेनो दाखोरानो अखाहानायखाय आङो सेन्देलखौ एयावनो दोनदोंमोन दाख्लैनि बाल्थिंसे लाबोनाय थाइजौआ मोनबाय नै बांद्राय लोथो जानो मोजां मोनजानाय नङा बेखायनो जानोसै संबाय लोंखांबाय बोरायाबो थांफिनबाय गथ'आबो उन्दुबाय ओमफ्राय दहाय आङो केन्टिननि बुस्थुखौ ओरैनो सेयार खालामबाय आरो लोगोफोरनो होमबा माबोरै ब्लग जागोन आंहा दावलेब लेब रायज्लायनो मोजां मोनो न'नि मानसिजोंबो रायज्लायबाय थानो सोलाबा गाज्रि मोननांला आरो गावसिनि बेफोरबायदिखौनो सेयार खालामो मा खालामो नंगौ मानो सेयार खालामो बिदि ओमफ्राय ओरैनो आं एसे खम मोनो नालाय ओरैनो खोन्थाबाय आरो ओमफ्राय आंहाथ' जेबो गैखाया नोंथांमोननो खोन्थानो ब्लग बानायनो न' सिङावनो थुम थाखानाय थ' बेसिबां नायबायबा सोरबाफोर चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय बिदि मालाबाफोर आरोबाव नायबावनोबा आंनि जानला मोनला रायलायनायखौ ओमफ्राय बिदिनो जायो जोंबो न'आव थांबा बाहेरायाव बायनानै जायो मानो होनबा जोंनि बर'फ्रा बिदि सुबिदा मा होनो केन्टिननिफ्राय बिदि सस्ता मोनबाबो रावबो केन्टिनाव थाङा खोब सासे सानैफ्रा थाङो ओमफ्राय जोंनि अबेबा जायगायाव आर्मि एरियानो गैया नालाय जोंनि चिराङावबो गैयानो बेखायनो थाङा जोंहाबो बाहेरानिखौनो बायनानै जाहैजोबो ओमफ्राय जायफोर खाथि सुबिदा जायोबा केन्टिनाव निफ्राय बायोबा बिराद सस्तायावनो मोनो आरो मायाबाथ' बिराद सस्ता जायो थ' मालाय जाथिफ्रा लोगोफोर
माने अबेनिफ्राय सोरनि कार्ड बुथुमनानै मानानै बिदिनो लांफैयो केन्टिनाव गोजाननिफ्राय मास मोनसेयाव खेबसेफोर एखे खादा गिदिर लानानै मा दङ सेस हुदला लांजोबो। ओमफ्राय जोंनि बर'फ्रा रावबो बेफोरबायदि लाया, थाङाबो। जायफोर सुबिदा मोनदों बेफोरबो थाङा, जोंबो थाङा। थै मा लायनो बिदि सानो आरो ओइ रङिया सङिया थांनांगौ नालाय। थ' आं ओरैनो सेयार खालामबाय, नङाबा माजोंथ' ब्लग बानायगोन आं लोगोफोर। थ' हगारनोबो लुबैबाय दाना, नोंथांमोना नायो एसे एनै, थ' सापर्ट खालामबाय एसे एनै, बेखायनो आरो गोसो जाबावबाय। ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै, जेबो गैला बायदि मोनदों आङो। ओमफ्राय बिसिबां नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। ओमफ्राय नोंथांमोना बिदिनो साबस्क्राइब खालामनानै होबाय थाबा थाब मबाइल मोनसिगोन आङो बोराइनिफ्राय। ओमफ्राय गाज्रि मोननाङा लोगोफोर, जायफोर नायदों, माने आं कमेन्ट रिप्लाइ खालामनो हागोनबो हायाबो जायो, सोरनिखौबा हागोन सोरनिखौबा हाया, माने बिराद गोबाव नांगौ आंनो मबाइला बोरायनायखाय। थ' निमाहा होबानो जाबाय कमेन्टफोर सोरनावबा थांफिनाबा। थ' थेंक इउ, बाय बाय।